हेलौ लोगोफोर सानजौफु समाव आरोबाव मोनसे भिडिअआव नोंथांमोना नायलांनो हासिगोन। नायलांदो नै लोगोफोर, बिथांमोना गावनि सिंनि खोथाखौनो गावबा गावनि सिंनि बाथ्राखौनो माबायदि ससियेल मिडिया इउटुबाव हगारनानै होयो। बिथांमोनहा साननाय दङना गैया बेखौ जुदि ससियेल मिडियायाव हगारोब्ला दे भाइरेल जागोन बेखौहाय, ना बिथांमोनाबो बे भाइरेल जायोब्लासो रिभिउआ बारा फैगोन होननानै सानो, साबस्क्राइबखौ बारा मोनगोन होननानै सानो। लाजिसिं लाजिथावना बाथ्रा, गावनि केरेक्टारखौहाय बेफोरबायदि शेयार खालामनानै होनो माबायदि साहस दङ। नोंसोरो जुदि मोजां मोनलायदों, नोंसोर जुदि कफि लोंलायदों, अब्ला नोंसोरो बेखौहाय नोंसोरो गावसिनि पार्सनेलि नोंसोर सावरायलायना, मानोथो ससियेल मिडियायाव हगारलायना होनांगौ, मानोथो बेबायदि भाइरेल खालामना होनांगौ। भाइरेल खालामब्लाल' जायो नामा? लाजिथावथाव बाथ्रा। नायलांनो हागोन, नै भिडिअखौ नायलांदो जोबजासे। एमजेआ खर' गाज्रि, जायखौनो मेखौनो बखिलाबाय थायो इउटुबावबो। नंनायनि भिडिअ कल हरनानै भिडिअ कल रायलायनायखौबो माबा मोनसे बेखौबो इउटुबाव आपल'ड होयो। खर'आ बेना गाज्रि जाबाय, ओरैनो खोथा बुंनायावल' एक्सपार्ट बेबो। नैबे खर'नि साननाया बेनाबो गोथौयै साननो रोङा मानसिया। गावहादि खर' गेसाव गार्लफ्रेन्ड दङ, गावनि थाखाय थैफ्रामलाबायो, होमबा बेखौ मिन्थिखानानै बियो आंखौ मानो कफि लोंनो लेंहरखो, मानो भिडिअ लानानै भिडिअ नुस्रेद आं लानाङा, बेफोरखौलाय मा लानांगौ, नोंनि गार्लफ्रेन्डआ डेन्जार, बिब' लेंबाबो मानिया, आं नोंखौ फंबाय लेंबाबो मानिया, मानसिफ्राबो एदावो, नोंबो दुगा बेहाय माबा माबि पस्ट होनानै लालाबायो, बेवहायनो मानसिफ्रा सानलायलाङो, ओंखायनो लानाङा होनदोंमोन आं। लाबाय थेवबो, ओमफ्रायो गार्लफ्रेन्डआ खर' गेसाव नै फेसबुकावहाय स्क्रिनशट मारलाबायनानै होबाय। साथाम मानसिनि सानै दं हा, सासे खर' गाज्रि दङ, सासे खर' गेसाव दङ। बे मानसिया सोर होनबा, नोंथांमोना जायजों जरायबाय थायो, जायजों एदावबाय थायो, मिस्टार एमजे, जेरिमाया नामा अरिजिनेला जेरिमाया मुसाहारि। एमजे प्लिज स्टप खालामदो नोंनि एदावनाय, नोंनि जंखायनाय, खेलायैनो बारा जालांबाय माने खोथाफोरा। पाब्लिकफ्रा सोरबा नोंनि गार्लफ्रेन्डआ आंखौसो मिस्टेक बुजिबाय, मिथिबायना? आङो माखासे इउटुबावहाय माबोरै कपिराइट नांनायफोरखौ बोखारो, माबायदि खालामो बेफोरखौ मिथियैखाय नोंहा मा एदावो, आंखौ भिडिअ बानायो, ओमफ्राय बिथिं नोंना मा गार्लफ्रेन्डआ फैगोन बे हौवाया बिदि होनलाबायो, हिनजावा ओमफ्राय थैनो नागिरो खर' गेसाव एकदमबारे। दाखालियो बेबायदिनो एमजेआथ' क'क्राझाराव गैला नालाय, अबाव थाहैखो आंबो मोजां मोनथिया, माने रायज्लायबाय थानाय जाया नालाय। गोबावजों खेबसे हरो, भिडिअ कल हरो, गाव भिडिअ कल हरबाय दाखालिबो अखा बोथोराव, ओमफ्राय आंबो रिसिभ खालामबाय, गोबावजों खेबसे हरनाय नालाय, मा खोथा मा खौरां रिसिभ खालामबाय आङो, रायज्लायनाय भिडिअ कल रायज्लायनायखौ मा कन्टेन्ट जाखो बे, जेनेबा मा गोनां कन्टेन्ट जाखो, मा गोनां भिडिअ जाखो, भिडिअ कल रायज्लायनायखौनो बियो माने इउटुबाव। ओमफ्रायो बे आंखौ फन हरबाय, बायद' अबाव दङ होनबा आं बुंबाय, नै आं न'निफ्राय फैनायानो मैयासो फैदों, ओमफ्राय दिनै आं जइन खालामहैनो नागिरदों अफिसाव स्टेसनाव होनबाय। होमबा आंबो स्टेसनाव दङथ', आङो रङियाव थांनो नागिरदों ट्रेनजों होननानै बुंबाय आरोना। नै सिखिनियावसोनो ट्रेना लेट दङ, आंबो नायबाय ट्रेन टाइमखौ लेट दङ, फैदोब्रा कफि लोंसै होनना लेंहरबाय। ओमफ्राय दा आंबो सानबाय, एथ'बां गोबावबो जाबाय, गोजाननिफ्रायबो फैदों, दे कफि लोंहैसै खाबसे, आंबो जइन खालामहैखानांगौ। आङो गुवाहाटियाव अम्बुबासि डिउटि मारिनो थांदोंमोन नालाय, डिउटि जोबनानै आं न'आव हाबबोदोंमोन साननै, ओमफ्राय न'आव साननै थानानै आङो फैबाय, फैनायनि उनाव अखानायै आङो जइन खालामगोन दिनखालि एमजेआबो रङियायाव थांनो ट्रेन नेदों ना मादोंमोन, ओमफ्राय आंबो जइन खालामफैदोंमोन। थिग बेहायनो बे बुंहरबाय आरोना, मानो कफि लोंनाय मानि बहाबा बेफोरखौलाय होबाय थानांगौ होनना बुंखादोंमोन। बेखायनो मानसिया भिडिअबो बानायाखैमोन फार्स्टआव, ओमफ्राय लास्टाव बोरै नुस्लेद भिडिअ बानायखो बियो। माबा जोंहा नै सासे पार्टि होनो नागिरदों होनलाबायबाय आंखौसो, गावसो कफि लोंनो लेंहरदों, ओमफ्राय आंखौसो पार्टि होनो नागिरदों मादों होननानै भिडिअ खाथायलाबायबाय, मालाबानो खाथायबाय आं सफैयैनि सिगां। नुबानो बिदोंबाबो दुखु मोनो, माने बिसास
एकदम ट्रास्ट होननायानो गैया गावनि बयफ्रेन्डखौनो मोनथिया ट्रास्ट गैया खिबाजानि एमजेआबो फाल्थु मोनदां सोरजोंबा रायलायोदां ओंखायनो गार्लफ्रेन्डआनो ट्रास्ट खालामा बेखौ आंखौ बिब' लिङोबाबो आंजोंबो डाउट खालामो ओमफ्राय बेखायनो आङो मा आंजोंबो रायज्लायखायोमोन बिनि गार्लफ्रेन्डआहाय आब' आं नोंखौथ' जेबो साना खिन्थु एमजेआनो फाल्थु एमजेआनो माने सिख्लाफोरजों रायलायनो मोनबा आंनि फन हमा माया होनो नालाय ओमफ्राय आङो लोगोबो हमनो बाबाय थायो बेखौ माबा मोनसे रोङाबाल' आङो गोबावजों सोंहरो बेबायदिमोन आरोना ओमफ्राय ओइदिनखालि आरोना बिराद गोबावनि उनाव गावनो कफि लोंनो लेंहरबाय बायद' कफि लोंनोसो फैदो आङो ट्रेन नेदों ट्रेन स्टेसनाव इसिखिनि टाइमावसो दङ लेट दं होननायखाय आङो फैलायबाय आंहाबो जइन खालामनांगौखाय अफिसावहाय ओमफ्रायो दा मा कफि लोंनाय टाइमाव ज्रिदनो लाबाय बियो भिडिअखौ है मा जेखौ मेखौ भिडिअ लायो नालाय होनबाय आङो ओमफ्राय थेवबो बे ज्रिद नुनायखौनो स्क्रिनशट मारिनानै गावनि कमिउनिटि टेबाव पस्ट होबाय बियो नुबायना लोगोफोर भिडिअखौ नायलांबायना बिथाङा मा बुंदों जानो हागौ मोनबाय कमेन्टआबो लाइक मोनबाय शेयार मोनबाय साबस्क्राइब मोनबाय बेसेबा लाजिथावना बेफोरबायदि मान खालामो